हायुं गनांगै इमारजेन्सि सार्भिसआव सामुं तांनाय रक नायमो थांबेदेक हर बुथारे बिरिन्दियाते साकदुक हायाकेबा साक खामबेदेगो सामुं तांनाय लुकुरकनि ककनो वा वानसुक हास्तिनि लुकुरक फिया कक्तमा थुमनाय रगले वानसुगु कक्तमा थुमनाय रगले नुगु कक्तमा थुमनाय रगले बरनि जोंजालनो सायमानु आबोनि बागिनो चिनि चिंबाय बाक्सा सामुं तांनाय कक्तमा बेदेगोनो सामुं तांनाय ताकुक अनिमेश देबबर्मा ते ताकुक अमियो देबबर्मा उ बरकनि जिंजाल कष्टनो फिल खायमानै हायके बुजिमानै बरकनो मुताय आताय जरा तेर फेस्टिवल दालबिदाल तेर रंनि जरावो बरकनि जिंजाल बिरमानो बरकनि मकलक लायु आमतिखेनो उ असानि जरावबो इमारजेन्सि बेदेग रगो सामुं तांगि तंनाय डिउटी खाय तंनाय रगनो टिकचां मिस्ति ते चामुं रक थांगै याफरिका बरकनि ककबो जिंमा वानसुकनाय बरकबो लुकु हामक्रायनि बागिनो लुकुरक आहामके तेर नायथु मुताय नायथु मेला नायथु हिनैनो मुंसा वानसुक यावै मुंसा खावतु यावै न बरक लुकु हामक्राय हायाकेबा लुकुरकनि बागै पाब्लिक रकनि बागै सालब्रुमनो हरब्रुमनो कष्ट जोंजालनि बिसिङाव सामुं तांगि तंगौ सामुं ख्लाय तंगौ अ कष्ट जोंजालनि कक रंनो किच्चा नाहारैनो अनिमेश देबबर्मा ते अमियो देबबर्मा संपर्कनो चामुं ते टिकचां रक याफालायख्या उ असानि जरावो लुकुरक काहामके मुताय नायथु मुंसा देरा मुंकिरिखे लुकुरक बेराय मानथु हिनै कष्ट खायै जोंजालनि बिसिंथि ख्लायै इमारजेन्सि सार्भिसआव डिउटी खाय तंनाय रकनो ताकुक अनिमेश देबबर्मा ते अमियो देबबर्मा आमतिखे बरकनि तांबोतां हायाकेबा आमतिखे याफार मुंनगै जोंबो बेलायखेनो खाबु चावो हायाकेबा बकनो हामबाय रिनानि बागै खावो माबानसुगु ताकुक अनिमेश ते ताकुक अमियो देबबर्मानो बुइखे कक्तमा थुमनाय रकनो बाक्सा फिकुंनि खाजानि खायफानो कक्तमा थुमनाय रकनिले आमति वानसुक मुंकरै आमति नाहार मुंकरै जों बुइनि कष्टनो बुजियो बुइनि जोंजालनो बुजियो जों बरकनि कष्टनो सायमानो आमागैनो आमतिखेनो कक्तमा थुमनाय रक याप्रि नावो आमतिखेनो बुइनि जोंजालनो बुजियो बुइसे चुनो फिकुंनि खाजानि खायो तेफानो जों कुनु दिनो खाया कक्तमा थुमनाय रक अबुनि लगी खुवाई चम्पावार आमचाइनि थारानि ओसी हास्तेनि लुकुरकनो कक कचारखा उ असाबो कचां के हायाकेबा बायाब चारिनि बिसिंतै असानायै काहाम करंखे तंलायनानि बागै कय मुंनारुखा खुवाई चम्पावार थानानि ओसी बेतलेखेनो खाखा माया फरो बजारनि समायाव जों चिनि पुलिसनि बिसिंतै जाते एलाकानि बररक थिमते शान्तिखे पूजा नायमानथु आपनि बागै नाय चिनि नायमथां गोबांमा स्टाफ डेप्लय खायजाखा এবং তার আপনার সাথে সাথে চিন মোবাইল প্রথম সেক্টর ওয়াইজ 3টা সেক্টর নাম রিলিখা তো এই এলাকানি অকরা চেরাই যতদিন থাইনো আনি কইমু যতন जोंनो जुबादि पुलिस नंनि थानि दङ नं लगिबो दङ जों पाब्लिकनि बागै जों पाब्लिकनो दंथक समय रानानै आबनो चिनि सामु এবং যতनो जुबा जमा नायनै आं खाकायो जतनो